मासि गरमब्रा दिनलाय बाबायसैलां मासि गरमथाय बोथोराबो औलै फाग्ला मा खालामनो मा मानोसो मोनबायलां बाल खामानि दामानिबो गैया नालाय बेखार मा खालामनानै थानोब्रा सान्दुं गोसायावलाय दसे बेयाव जिरायनानै थानोसै नामा जायोलै फाग्ला बेयाव जिरायलाबायनोसै दसे फैदोब्रा फाग्लाफोर गसंलाबाय थायो नोंस्रासो आयदा खिथुसो जालायबायलै माबा जिरायनाया बोथोराबो एथ' गरमलै अखाबो थोबसेबो हाया मा जाबावगोनथाय से बोहैजोब्बायलै गोलोमदैया गस्ला थस्ला सिजोब्बाय बानलि दा लांदां फुनानै बेसो दैयावसो थपाव बारसोमहैगोनलां बाराखौबा मालाय रामोनदियासो गोलोमथाराब्रा फाग्लाया सिरि थाखायो खिफियाबो गुजुआबो इस फाग्ला गोलोमाखि जायोलै सिग्लाबजोब्बायलै आंनाबो गस्लाया फाग्ला गोलोमनायखौ नुवा नोंखौ है जाम्बा गोलोमनाय नुवाबा गोलोमाखै जायो नालाय नुवाखै सिजोब्बाय आंना गस्लाया उदै देरनायखाय मेजेम बरा जाबायलै बिराद गोलोमो आं दाना फाग्लाया जेबजों अनजाबाय थायो मालाय ओंखायनो उदै देरलायलायबाय अननायालाय अनोब्रा जेफ्रा बा मालाय नोंसोरसो जेबा साफा साफा दंजोबथारोब्रा है फाग्लाफोर आंनोबो हिनजाव नागिरना होदोब्रा गावसोरल' साफा साफा बासिना लाजोबबाय फाग्लाफ्रा हिनजावफोरखौ आंनोबा सासेबो दोनासै फाग्लाफ्रा माबा आंबा खुनुरुखुमसो मोनदों हिनजावखौनो आंबोलै खुनुरुखुमसो मोनदों ओरैनोबा बेखौबा लाहा गोनांखौसो मोनबावदों हे मा लाहा गोनांब्रा फाग्ला लाहा गोनांबा सोलिया नामा हिनजावालाय थै फाग्ला सोलियोब्रा सोलिनायालाय फाग्ला माथो जाखो अब्लालाय है जाम्बा देनां गथ' गथायफोरा सेस लाहा गोनां उजिजोबबा मा जानांगौ थै बेफोर जायो नालाय मा फाग्ला नों लानो नामा लाहा गोनां हिनजावखौ थोद फाग्ला आं माला लाबायनांगौब्रा इस फाग्लाया गावहाबा लाबावानो थै फाग्ला बायोलै आंबो अबयसे लाहा गोनां हिनजावा बोरैबाबा मोजांबावसो होननाय खोनादोंलां होद फाग्ला मा खोनायाब्रा नोंलाय माबालै फाग्ला माबा मा होनो हिनजावफोरना आखिथिंजाय लाहा थायोब्ला लोखिसो जायोनोलै फाग्लाफोर हे नंगौना नङालै फाग्ला होद फाग्ला नंगौलै नंगौ जाम्बालाय हे मा जाला मोनला बुङोब्रा नंगौना नङाथाय सोर खोन्थायाब्रा नोंनोलाय फाग्ला फाग्ला हिनजावफोरनि बारै मोनथिलायनाय जेबो गैलायानोसो है फाग्ला आंना एसे खोन्थादों ए नोंमारगौना है फाग्ला नंगौब्रा बिमाया खोन्थाथारदों आंनो होद फाग्ला थैखागोनलाय नोंजोंबो बोरै बोरै सोंना लायोब्रा नोंलाय बिमानाव माबा सोंनोनो लाजिलायलाङोसो बिमानाव बेफोरबायदि जिनिसफोरखौ फाग्ला आंबो साखैब्रा जाम्बालाय बिमायासो खोन्थाखादोंब्रा आंनोबो बा मालाय ओमफ्राय है खिफि हुला मा सिरि थाखोब्रा नोंलाय फाग्ला खोनासंबाय थाबाय नामा जों रायलायनायखौ औ खोनासंदोंब्रा खोनासंदों फाग्ला माथो सिरि थाबाय थायाब्रा ओमफ्राय नोंना जेबा बोरै खबर सबरालाय है दंलाबायोलै नै माबा मेलेख' खिफि हुलाना हिनजावा बरिया साइसथारब्रा वा खोन्थालायबावबा बेखौनो खिफि हुंलाया फाग्लाया लाजानो गिखोना माखोब्रा आंखौलाय थोद फाग्ला बिदि नङाब्रा आरो नै जाम्बालाय बे जालु खाख्रेब होननायना बेनाथ' गोलफ्रेन्डआ बरिया साबसिनबावसो बा आसलफोर नोंसिनि दिनसैलै नोंसिनि दिनसै हालालै नोंसोरजों आंलाय माला जेमबावगोनब्रा हिनजावखौनो नागिरबा मोनलालै जारलासो जाबाय दे है जाम्बा फेसबुकावनो एबेल सिख्लाफोर दङ मा स्टाइलनि सिख्ला लानो नोंलाय गोसोबायदि फसन्थ बासिना लानो हागोन दे थोद फाग्ला फेसबुकनि सिख्लाफ्रा गासिबो रिलेशनशिप ना मा होनो रिलेशनशिप होखानानै लाखाजोबनायसैलै फेसबुकाव गासिबो फसन्थ सिख्लाफ्रानो इन ए अपेन रिलेशनशिप इन ए डमेस्टिक रिलेशनशिप बिदि लिरनाय दंजोबोब्रा फाग्ला फसायनायखौनो मोनला आङो जायखौ फसायदों बेखौ लानो लुगैबा मोनालै फाग्लासोलै है जाम्बा बे फेसबुकाव थानाय बे सिंगेल गोनां सिख्लाफोरनो हरनो हाया नोङो मेसेज जाम्बा बेफोरनो हरबानो जायोना थै जाम्बा हरबायलै हरनानै ट्राइ नायजोब्बाय आङो जाम्बालाय गैयालाय सयथिबो बेखारसो फेसबुकनि सिख्लाफ्रा ओरैनो फेसबुकाव सिंगेल लिरना लायो सालाफ्रा मेसेज खालामहरबाबा रिप्लाय हरलायबावासो आरो मेसेज थांबाबो मेसेजखौ नायलायबावा जेब्ला रायलायनानै नाम्बार बिहरो प्रप'ज खालामहरो अब्ला आंहा बयफ्रेन्ड दंखायो होननानैसो बुंहरो फाग्ला जायालै फेसबुकनि सिख्लाफ्राबो फेसबुकाव फसायनाय सिख्लाखौ मोनालै हाजारबाबो फसायनाय सिख्लाया बयफ्रेन्ड थाखाजोबो फसायै सिख्लाफोरखौसो माबा मोनलालाबायो फाग्लासो जायखौ फसायो जायखौ हास्थायो बेखौ मोना फसायै हास्थायैफोरखौसो जाबानाथांफोरासो नांथालाबायो फाग्ला नंमारगौबोलै नंनायालाय आंबो बिदिनो जाखांबायब्रा नङाबा माथो आरो नै जाम्बा आरो महराल' मोजां नंबा जादो सेंग्राफोरना अब्लाथ' बास जाखाबाय सिख्लाफोरजों आरो बिनि सायाव केटिएम डिसिलार कारल' गैया जाबावदो थैखाबायलै बास जाखाबाय आरो सिख्लाफोरजों नायसनखाबावनायसो दंबा सयथिबो औलै फाग्ला बेनिखायनो जोङो खिफि हुंला जों बिराद बुद्धि बाहायनानै फेसबुकनि सिख्ला फरायनानै मोनबायलै वा मा बुद्धिब्रा आंनोबो खोन्थादोना आसलफोर देना होद फाग्ला रब्रा माबालै जोङो खिफि हुंला जों कारबो गैया डिसिलारबो गैखाया नालाय आरो केटिएमबो गैखाया नालाय जोंनाव दा ओमफ्राय मा खालामनो मा मानो सानना बे कार गोनां डिसिलार गोनां केटिएम गोनां मानसिफोरजों बिराद लोगो जायोमोन जोङो नङा दे खिफि हुंला होद फाग्ला नङाबा माथोब्रा बेखायसो मोननो हादों जिबखौ नङाबाथ' गैखाया मोननाय नङामोनदां देलै फाग्ला खोन्थादोब्रा आंनोबो देना मारै मोनाब्रा
फाग्ला माबा जोङो बे लोगोनि केटिएम गोनाङाव गारियाव थानानै आरो डिसलारखौ लानानै फट' खेबजानानै बिनिजों पस्ट होबाय थायोमोन आरो फेसबुकाव ओमफ्राय दा बेबायदि पस्ट होनायखौ नुनानै सिख्लाफ्रा हाबाब डिसलार दङ खोमा दां आदानाव साननानै जोंखौ एक्सेप्ट खालामबायब्रा प्रप'ज खालामनायाव आरो मालायनि बाइकआवबो गाखोलाबायनानै फट' लायोमोनलै जोङो फाग्ला रामोन दाजा आंजों ओमफ्राय खिफि हमलाबो ओमफ्राय दाना आंनि निउ कार आंनि निउ बाइक होननानै फेसबुकाव पस्ट हगारबाय थायोमोन जोङो ओमफ्राय दाना सिख्लाफोरा जोंनिसो सानोमोन खोमा ओमफ्राय दाना जोंनि प्रप'ज खालामनायखौ एक्सेप्ट खालामबाय आरो बेयावनो नोंबो बिदिनो बाहायदो फाग्ला आइडिया होबाय आङो नोंनो होद फाग्ला थगायनानैथ' लानाया लाबायलै नोंसोरो फाग्लाफोर ओमफ्राय दा नोंसिना जेबा ओमफ्राय बे कार डिसलार किटसेमालाय बहा थांखो होननानै सोंना सोङाब्रा सोंदोंमोनलै आंनाव आं गैया होननानै खोन्थादां ओमफ्राय रामोन दा जेबो होनासै नोंखौ हे गावबा लाहा गोनांखा हिन्जावानो आंखौ बासिनानैलाय माला मोननो बेलाय आंखौ बासिबाथाय गावबो गुबुन सेंग्राजों बासिलाफिनखागोन ओंखायनो जेबो बुंनो हायाखै बियो बा मोजाङै दे ओमफ्राय माबायालाय खिफि हमलायालाय फाग्ला नोंहालाय माबायदिया है फानबायलां होननानै थगायदोलां बा फाग्लाफोर नोंसोर हाखायालाय माय बे थगायनायाव बिराद एक्सपार्टखा फाग्लाफ्रा होद नोंहाबो फेसबुकनि सिख्लाफोरखौ थगायदोब्रा जाम्बालाय नाङालै आंनो नाङालै फेसबुकनि सिख्ला नाङा आंनो ए फाग्लाया जाम्बासो जाबायगोन दालै